एबसुनिफ्राय मुसुखा सावनायखौ नुनो मोन्दों बर'जों बर' गावजों गावनो। खार'ना जाहैबाय पर्बत जरानि खोथाखौबो लानानै आरो माखासेया माखासे जायफोर खोथाफ्रा बुंजोबजाया। दा रायजोफोर बारा गोबाव खालामनाय नङा भिडिअ'खौ फंनैसोल' बुंगोन। जानो हागौ गोबाङा गोबां सानो, नाथाय आं मोनसे बुस्थुखौ सानबाय थादों। गावजों गावबा दाउसा जानो रोङा, मालायजोंबा दाउसा, गावजों गावबा मोसा। दा गोबाङा गोबां माबायदि सिन्था खालामदों आं बेखौथ' बुंनो थाङा, मिथिला। नाथाय सिन्था खालामनांगौआ बैफोरसोमोन। गुबुनफ्रा जेब्ला जोंखौ बखियो सोंखारियो, जेबो खालामनो रोङा जों। जेब्ला गावजों गाव एसे एनै मुं सुलायो अब्लाथाय नेरलायनाया नायदो। मोनोबा माने दानथारथारगोन, हाथारथारगोन, सुथारथारगोन बेफोरबायदिसो। जायखौ नायोब्ला बेफोरो जाय जोंखौहाय जोंनि आगुनि लिडारफोर मुंख्लंफोर बेफोरबायदि फोरोंलाङाखैनो। दा गोबांथार बर'फोरनि हायावनो दाब दाब जायगायाव गोबां गुबुनारिफ्रा हाबनानै दंफैसै। खनसे हेलिकप्टार लानायना नाय लिडारफ्रा हाग्रा ओनसोलजों बेसेबां हाबफैखो। जोंनि स्टेटनि नंबावा गुबुन स्टेटनि, जों बेरायो नालाय। ओरैनोबा अजा फुजायाव गोबां फैसा गारो। ओंखार लिडारफोरजोंबो ओंखारफागोन, देखायहैगोन अबे अबे जायगायाव माबायदि सोर हाबनानै दङ। बैफोरनि सायावथ' खुगा सिनो रावबो रोङा। नाथाय बर'जों बर'बा एसेल' बुं जाबाय। दा पर्बत जरानियाथ' र' खोथाया पावार प्लान्टनि साख्रि मोनगोन मागोन होनदों। बेनि माबाफोर एग्रिमेन्ट दंखायो नामा? एसेखिनिखौ साख्रियाव सोजोबखासिगोन ओमफ्रायसो नै बानायनोसै। दा बानायोबा आबहावाबो एनभाइरनमेन्टखौबो सानगोन ना सानाखै? बार बार बुंदों गोबाङा। गरमफ्रा थानोनो हाला माथो आदैमोन मादैमोन गासैबो। सानाव माबायदि जायो, मोनायावबो आइखां बायखां उन्दुनो हाया दा। फान लाबाबो बारा गरमसो गलायलाङो। मानो थाखाय जादों बेफोरो? दा बै पर्बत जरा बायदि ओनसोलावबो 3000 बिगा गाहाम हा आवग्रियोबा बिफां लाइफां हाग्रा बंग्रा नस्थ' जाबावगोन। दा बैफोरनि आबहावानि जेंनाखौ सोर सुख'गोन? सोरबा सासे सानै 100 जननि मोजां जानायजों लाख लाख मानसिनि बारहावा आरो पलिउसननि एनभाइरनमेन्टनि बे गाज्रि जानायखौथ' जों लुबैनो हाया। लिडारफ्रा गरम जादों एसि लादों थानो हागौ। सानबैसे जोरनो नोंलाय? रावबो बुथारनांलाया, थैगोन नोंबो मालाबा। माजों? गोबाव जोरनाय नङा, बेमारजों आजारजों। दा बेखौ नायोब्ला जों गोबां दुखुनांथावा बेनो, गावजों गावबा जोङो बिराद खुद्रिनो हायो, गुबुनजोंबा एथे साइलेन्ट। मानो थाखाय? मानो? कुइसना रायजोफोर। बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा कमेन्ट खालामनो हागोन।